Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा लोगोफोर गोबां नेदोंमोन SSC कनस्टेबलआव 80,000, 65,000, 70,000 भेकेन्सि ओंखारगोन होननानै दा दाखालि बावै मोनसे फेक नटिफिकेशन ओंखारदोंमोन जेराव गोबां भाइरेल जादोंमोन आरो आं बिनि सायाव मोनसे भिडिअ खालामदोंमोन जे बे नटिसआ रियेल नङा होननानै मानोना फेकनि सायाव। दा लोगोफोर दाखालि 2022नि अफिसियेल नटिसखौ एडिट खालामनानैहाय माखासे दुथांफ्रा आपल'ड खालामदोंमोन एबा भाइरेल खालामदोंमोन। नाथाय दायो फाइनालि गोदान अफिसियेल नटिस SSCनिफ्राय होबाय रिलिज खालामबाय दिनैहाय 24 नभेम्बर। दा फैनो गोनांखामोन नाथाय भेकेन्सिनि सायाव जोङो नायगोन। दा गोबां दुखु मोनसिगोन मानोना भेकेन्सिया ओरैबायदि खम फैबाय नोंथांमोना जायखौ सानदोंमोन बे गासिबो टटेलि फेक जाबाय आरो SSCआ बेबायदि सरप्राइज होबाय। स' बिनि अनलाइना जागायबाय लास्ट डेटआ 31 डिसेम्बरसिम थागोन। अनलाइन एप्लाइ प्रसेस भिडिअ फैगोन नोंथांमोना हाखु दुखु खालामनाङा मानोना गोबां रेजेक्ट जानाय चान्स थायो। बेनिफ्राय नोंथांमोननि 2023 ओंखारनानै आरोबाव 2024आवबो ओंखारबावगोन SSCआ बेखायनो पस्टआ ओरैबायदि खम फैबाय नोंथांमोना नायोब्ला जोबोरै दुखु मोननो हागौ जायफ्रानोखि गोबां नेगासिनो दंमोन SSCआव साख्रि मावनो। स' बिनिफ्राय एग्जामा नोंथांमोना फेब्रुवारियाव जागोन मार्चआव जागोन 2024आव थाबैनो एग्जाम जागोन एन्ड थाबनो साख्रि मोनगोन मानोना नेक्स्ट लेभेलाव भेकेन्सि फैबावगोन नालाय। स' बिनिफ्राय जों गोबाव खालामब्ला जों मिथिखागौ माखासे डिटेल्सखौ SSCनिखौ डाइरेक्ट फैबाय जों भेकेन्सियाव। दा नायदो फाइनालि भेकेन्सिया बेनिया नोंथांमोना मोनदों अनलि 26,146 भेकेन्सिस। दा रावबो सानाखैमोन जे SSCआ बेबायदि भेकेन्सि हरगोन होननानै दायो नायदो अनलि 26,146 भेकेन्सि अल इन्डिया हौवाफोर हिन्जावफोर गासैबो लानानै नोंथांमोना बेयाव नायदो नै। स' बेखौहाय नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय। बेखौ नायोबा नेक्स्ट लेभेलनि काट अफआ 70+ थांनायनि चान्सआ दङ मानोना दाखालिसो 60+ थांदोंमोन अब्ला स' नोंथांमोना 75, 80नि खाथियाव लाहैनांसिगोन अब्लासो नेक्स्ट लेभेलाव साख्रि मोनगोननि आसा खालामनो हायो SD कनस्टेबलआव। दा बेखौ नुनानै गोबां जायफ्रानोखि गोबां खस्थ' खालामदोंमोन गोबां दुखु मोनदों नाथाय बे नङा नोंथांमोना मोजां एग्जाम होनांगोन मोजां एग्जाम होबानो नोंथांमोना साख्रि मोनहैगोन SD कनस्टेबलआव आरो 2024आवबो नोंथांमोनाहाय भेकेन्सि मोनगोन आरो नेक्स्ट लेभेलाव खिजानि बुरजा भेकेन्सि फैनायनि चान्सआ दङ। दा पस्टआ ओरैबायदि खम बेनिफ्राय सेलेरिया 21,000निफ्राय जागायनानै 69,000+ बायदिसिना मोनलांबाय थायो नोंथांमोना बेखौ मिथिगोन। नाथाय 3 नाम्बाराव मोनसे बाथ्रा होनदों जे बे भेकेन्सिया मोनसे टेन्टेटिभसो स' नोंथांमोना बेखौहाय बारायनोबो मोननो हागौ। जुदि बारायोबा 30,000नि खाथियाव फैनायनि चान्सआ दङ नाथाय एसेबां गोजौआवबो थांनायनि चान्स गैला मानोना जेब्ला पस्टखौ खम होखाबाय अब्ला एसेबां गोजौआव थांनाय नंला। स' बेनिफ्राय जों बैसोखौ नायनोसै दा बैसोआ मिनिमाम 18 इयार्स एन्ड बेनिफ्राय मेक्सिमाम जोंनि STआव 28 इयार्स। स' बेखौ लानानै माखासे डेट दङ बे डेटजों नोंथांमोना गोरोबनांगोन जेरैहाय 01/01/2006 दङ बेनिफ्राय 2001 दङ 01 नोंथांमोना 02 मोनदों स' बेखौ जाहाथे नायो एन्ड नायनानै 18 बोसोरनिफ्राय 28 दङबानो नोंथांमोनाहाय अनलाइन खालामनो हासिगोन। स' बेनिफ्राय मिथिखागौ जे सिलेक्सन प्रसेसआ फार्स्टआव नोंथांमोना अनलाइन एग्जाम जायो आरो बे एग्जाम सेन्टारखौ नोंथांमोना जाहाथे नायनानै होयो मानोना लकेलाव दं जेरैहाय गुवाहाटि तेजपुराव नोंथांमोना जाहाथे होयो। स' बेनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनाय भिडिअ फैगोन आरो बेनि मेट्रिक पास जानाय लोगो लोगो मिथिखागौ जेबो पार्सेन्ट नाङा 10 पास जाबानो नोंथाङा बेयाव अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन SD कनस्टेबलआव बेखौ मिथिखागौ। एन्ड फार्स्टआव नोंथांमोननि एग्जाम बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट आरो काट अफ लास्टआव नोंथांमोननि साख्रि। NCC जायफ्रा दङ नोंथांमोना एक्सट्रा नाम्बार 5 दङ मेक्सिमाम बेखौ नोंथांमोना नायना लादो। एन्ड फट'नि सायाव फैबाय फट'आ 3 मान्थस अल्डनि बारा जानो मोना बेनिफ्राय GPG नोंथांमोना 20निफ्राय 50 KBसिम नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन एन्ड साइनखौ नोंथांमोनाहाय 20 KBसिम होनो हागोन। एन्ड बेनिफ्राय लास्ट डेटआ 31 डिसेम्बर बेनिफ्राय फट'खौ नोंथांमोना लेटेस्टखौ होनानै डेट अफ प्रिन्ट हो नोंथांमोना अब्लासो एक्सेप्ट जागोन नङाबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन। दा बेनोमोन SD कनस्टेबलनि माखासे डिटेल्स एन्ड नेक्स्टआव भिडिअ फैगोन नोंथांमोना अनलाइन खालामबा एप्लिकेसन फिस थाइसेबो नाङा बेखौ मिथिखागौ एन्ड नेक्स्टआव गासिबो डिटेल्स A to Z फैगोन। दा एग्जाम सेन्टारखौ जों नायनोसै नटिसआव दा नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ होनो हागोन बेनो जाबाय फार्स्टआव इटानगर डिब्रुगड़ गुवाहाटि जरहाट दङ सिलचर दङ तेजपुर दङ थ' नोंथांमोना बेयाव होबानो जाबाय जेराव इजि मोनो नोंथांमोना बेयावनो होनो हागोन। दा भेकेन्सिया ओरैबायदि सरप्राइज होबाय जेराव अनलि 26,146 भेकेन्सिस SSC SD कनस्टेबल।